खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि भिडिअ फिन बरायबाय थ' जोङो दंफैयो दायो तेलिसालनि बे फिल्डआवहाय प्रेक्टिसनि थाखाय जोंहा 53 मोन ना 53 मोन ना बे 53 मोन ना मिथिङा 56 दायो प्रेक्टिस सोलिगासिनो 56 बोसोरसालिया जथुमानि थाखाय जा आबसुनि सेन्ट्रेल मिटिंनि थाखाय प्रेक्टिस सोलिगासिनो फेरगावनिफ्राय जोंहा सारमोन फैदों जावरिखां सार आरो बिद्युत साहारि सारमोना जोंखौ फोरोंना गालांदों बिथाङा थांथ'बाय 26 आव फैफिनगोन ओमफ्राय जोङो दायो जाराफाग्लानि प्रेक्टिस लागासिनो नोंथांमोननो देखायगोन दसे उनाव जोंना मोसानाया जादों जायाखै दा कमेन्ट खालाम गाइस नै मादि मिनिना होयो थ' गाइस मोन नायलांबाय थादों भिडिअखौ जोबजासे दसे रेस्ट लादों बिनि उनाव नोंथांमोननो मोसानायखौ देखायगोन आङो माबायदि Slow! Slow! गोलोमजोब्बाय गाइस मोसाखांबाय माबायदि मामोन नोङो खोन्थादो फट'खौ लादों साननानै आं गाखोनांगोन ना होनलायदोंमोन बेखौनो माने गाइस माबायदि नुखो कमेन्ट खालामदो
ना मा होनो फंनैसो बुंदो मोजां नांबाथाय कमेन्ट लाइक शेयार खालामनानै हो साबस्क्राइब खालामदो दिनैनि भिडिअ एसेनोसै गाइस मोसानायखौ दिन्थिदोंमोन ब्लग नङा आरो मोनसे मोसानाय दङ सिखिरि सिख्ला मोसानाय नोंथांमोना नायनो गोसोबा कमेन्ट खालामदो नेक्स्ट टाइम सिखिरि सिख्लाखौ देखायनोसै आं सिखिरि सिख्लाखौ सारा फोरोंनाय समाव फैनो सानसे फैयासै जों सानैजों ना ओंखायनो जों सानैजों सानसेखौ बारा रोंजोबासै क्लियार जायाखै मोसानाया ओंखायनो भिडिअखौ होथ'ला अब्ला जोंना सिगां फुबुन सासेल'मोन सिफुं दामग्राया दा जोंहा फंबाया बिराद मोजां सिफुं सुनो सोलोंदों नामखौ खोन्था Mwsanai Dev Bosumtari. Dev Bosumtari. आरो बेसेबाङाव फरायो 9 क्लासाव फरायो सिटिंआव दं गोसोआ सुयै सुयै आयै गुस्थिया गावजोब्बाय सिफुं सुयै सुयै सिरा बोर सारस्रि हरदो जोंहा फंबायनो बोर सारस्रि हरदो एकदम दावगालांथों आरो बै फोरोंनो फैनाय सारमोन बायदि दावगालांथों आरो सासेया जथा दामनो सोलोंदों नाम खोनादो My name is Sifung Khakhlary. सिफुं Sifung Bosumtari. My name is सिफुं Sifung Bosumtari. Oh sorry फुंखा बसुमतारी ओरै जोंहा खाम दामग्रा गोदान फंबायमोन Kelumba, ani mua bana Mwsanai. Jayanta Bosumtari. Jalo Bosumtari. अनजालु बसुमतारी Kelumba ani mua Pulindro Rafa. सुलेन्द्र राभा ओमफ्राय Anglu Mwsanai. लाजिदों लाजिनाया हगारदो ओरै सिफुं सुग्राफ्रा खोन्थादो Kelumba ani Mwsanai Dev Bosumtari. जोंहा आयं ओरै औ गासैबो सानैया थालांबाय Kelumba ani masih Sifung Bosumtari. दासो बुजिबाय आंनि नामखौ आं गासिबो गोदान ओंखारनाय फंबायमोनहा आयंमोनजों लोगोसे तो लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय थेंक इउ सो माच लोगोफोर आरो उनावहाय नोंथांमोननो मोसानाय प्रेक्टिस सोलिबाय थानायखिनिखौ आं देखायबावगोन दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर बाय बाय लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव